Personal ni moncik ketan blog sound tham ko fin ke shobor wai. Sobai mazio jo phowan nei mohlan sina ber dam gai in pe blog ko preservation am jabai hanam ni interesting kam nei sesta kalaman ang awas ko khana tham lo hom na khawai janang ko mancha ma badi janang test arna ori badi roshi ko bai mane gila sera bai khama hom na hala beko lalanैनो थांनानै फैबाय आङो मेन बाजार गिदिराव आरोना थांनायाव मानायाव ब्लगखौ जेबो लानो हाला दम गैला माने एकदम फेफे फुबेखौसो फुगारनो ना बाजारसा खालामना फिसाखौसो हमथानो ना केमेरासो हमनो ओंखायनो फैखांनानैसो नोंथांमोनजों आं एसे ब्लग फिसा सुरु खालामसै होननानै अन खालामनाय जाबाय आरो थ' दालाय हेरे बिदिब्ला आं दिन ब्लगसाव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो क्लां क्लां गांखाबनानै थानाय ना माने आंनि खरस ओरैबादि लुंगा लुंगि लानानै फैनाय दा बुंसै आरोना आदै जाबाय नामा आपेला आपेल लानानै फैदों आङो सेरसे नोंनिखौ देखाया आरो नोंनिखौ साफा खालामजाबाय नै नायदो संसारनि बुस्थु आरोना दालि बुट दालि मुसुर दालि थाव माबा मेगि मेगा आथा आरो लोगोसेनो देखाया माइरं आरोना माइरंआ जोब्बाय आंनाबो जाया नालाय बायनानैसो लाबोनांबाय 40 थाखा केजि रनजित माइरं आरोना गोजामसो गोदान नङा बेफोरबायदि बुस्थु लेथेर फेथेर दङ आरो लोगोसेनो ओरै सस लाबोदों एसे हानि लाबोदों एसे माबा मा होनो घि लाबोदों एसे बादाम लाबोदों आरो ओरैहाय नै आसलिफ्रा नायदो जोबस्रांजोब्बाय होननाय बायदि लानानै फैबाय आरोना आङो हाबा 40 थाखा फवा ना मा होथारदोंमोनहाय बावलायलांबाय आं सामब्राम गुफुर सामब्राम गोजा मैगं थाइगं आरो एसे कफि एसे गाजर एसे पटल एसे टमेट' मेन बुस्थुखौसो बावबोबाय फानलु बिनि थाखाय मालाबा दों थांफिनदोलाय सत्यानासो अखानायै फुङाव जानो होननानै ब्रेड लानानै फैबाय नै बेनोसै आरो जिबननि बायाबाबो जाया इयावनो फैसाया लांगाफा थाङो आंना बिदिनो जानाय लोंनायजोंनो सेस आरोना मानो सुलाय लादों मा ओमफ्राय खरसाथ' जा बुरजा जाबाय मना लाङाखै दखानदारनिफ्राय फ्रि मना मोनबोलायबाय आरोना आङो नै दखानफ्रा हरखायो खोमा बिदिनो माबाफोर लाबोनाय अह' धुप थुनानि आरोना हरबाय आंनो मोनबाय जा हेभिखा मनाया एकदम थेमायावसो सोनांगौ मा ओमफ्राय नै नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनाय जायाखैमोन दाख्लै आङो अनलाइनाव बिहरदोंमोन आरोना नैबे बुस्थुखौहाय मोजां मोनथारदों आङो नै खथा मोनब्रै आरो 1 2 3 4 बेयाव इंलिसनि होनलायो आंबो नैथिं इदि जेनेबा इदि आलदा सोनानै दोनजायो आरोना ओमफ्राय ओरै खेवनानै एसे गोरा टाइट माने आखिथिंथ' खेवनो हायाखै गोरा नङाबाथ' जारलायानो जागौमोन ना नै मुसुर दालिया सुइनं जाबायानोमोन बिदि आरोना ओमफ्राय नै मोनसे दंबावो औ दे नै इयाव आरोना बिदि थख' इदि सोनानै दोनजाग्राखाय जा मोजां मोनदों आं बुस्थुखौ आयै नैबेखौ लाबोफानो बावबायसो आङो नोंनि बेखौसो जालाबाय थायो सोमलाबाय थायो बारा जाया माने आधा केजिसोनि एसे बारा जागोन आरोना दालिया दाख्लै आधा केजि लाबोनाया ग्रोब जादोंमोन मुसुर दालिया सेरसेसो जाया आरोना मोजां मोनदां ग्रोबनो जेखौ नांगौ बेखौ नुबाय आरो स्रों ओरैनोबाथ' बे गथ'नि थाखाय आंना मा जायोमोन नै बेयाव थफ्ला सोनानै दोनैनो अबेबा एसेल' थानाया बावलांलायोमोन आरोना एम्फौ जालायोमोन ओमफ्राय दा बिमालाय बेसेबां बिगोन साननानै आङो स्रोंबाबो बिदि थैमायावनो दोनबाय आरोना थेवबाबो दालि सुनो लखबबाथाय गथ'नो जादा बियो आरोना समस्यासो देखायाखै आं जेबो देखायाखै आं बारा नोङो रां खिथाब हायाव दा जिराय मा थाव सना थाव ओमफ्राय सिदा आंनि आखला नायदो अखानायैसो जाफैनाय बे केमेराया अन ओमफ्राय नै गुदेवगासिनो दङ मानसिया ओमफ्राय एसे थाबथां सिखारनानैहाय जि जोम सुखांबाय आरोना मोनायावनो सोमनानै दोनखानाय दुरुं मोननैया आंनि गोजा आरोना जिया देरहागौबाय मैयाथ' माने सुवाखैनो होनजाबाय टाइमानो गैलाबा खिनोबो समाय गैला ओंखाम गोजां दं थारमाने फुङाव बेखौनो एग्लिनानै जानोसै आरोना टाइम जाबाय ना बा थांदों ओंखारदो फैखाया बावथारला बाबा मानो इसेबां फांफुं खालामबाय थायो नोंलाय धैर्य गैया बैज्य गैया फरायनाय 5 मिनिटावनो सिखारनाय माबा खाथा खनायाव माबा आखिनाय माबा गजनो माबानो आखिनाय खाथा मोनसेबो मोजां गैया आयौ बै फार्स्ट पेजनि बा लास्ट पेजनि गोराया बिदि गोजा नोंना बे प्रेक्टिस कपिया बिदि गोजा हालां हाब फरायथों होननानै एसे बिमाया एरायबोबानो मालाय बेफोरबायदिनि जायगायाव मेथ्सखौ प्रेक्टिस खालामा बेसेबां आवगायगोन नोंना बाबा एसे बुजायनो बिमायासो माथाफ्रानो खावसे थांलायलांबाय खानाया दोंबा मोनसिनलायलांबाय आंना महा दिगदार खालामना लागासै जुनाफोर उफाय गैया मामिनि दायित्व होननाय जानोसै
ओमफ्राय नै बिमायाबो जिरा पानि एसे लोंनो सानदोंमोन समायानो गैया ना बावलायलांबायसो मा होनो दे जागोन दे फुङाव एसे थाब एलाराम होनानै एसे जिरायथों मानो होनबा मोनायाव बिराद थाब उन्दुनो ओंखारो बियो सानसे थोलो मेंनोसै ना इयाव लाबोनानै दोनफैलायो आङो हनै माबा सानसु देदेनलायनानैसो फोजाबाबो एलाराम होबाबो माबा सिखारनानै बिसिनायाव थाबाय थागोन ओमफ्राय बेयाव बेसेबांबा गोबावजोंसो मा लाब जाखो आं बेयाव लाबोनाया बाबा बिनिबाथ' नों बैयावनो फरायहैनो हायोमोन मोनायाव बिमाया बेयाव बुद्रुयो दा स्कुलाव थांखांबाथाय बैयाव दोनहैनोसैलाय मोनायाव बैयाव चालु जाथोंसै होननानै आरो मोनायाव गाव फरायखांनानै उन्दुबाथाय बिमाया बेयाव लाबोयो बेसे गालाय गुजाय खस्थ' बाबा हो मानो होनबा फुङाव आङो हारसिं सिखारनो बायो नालाय आंबो सिखारफानो हाया जै सिखारबाथाय फिसाजोआबो फुङाव बाथाबनो लुबैयो बिमाजों एसे ओमफ्राय नै बेखौ ओंखायनो थां बाबा नों आगोल ओंखारो बे मा ओंखारफायागौ मानि एसे रागा जोंदबलायनांगौ फुङावनो माने बिमाना खानाया दोंबाया फुङावनो मोनखायो आरो दोंथामा फुङाव मोनो ओमफ्राय दोंनाया लासैनो मोनलाङो आरो आंना मिथिबाय ओमफ्राय मा बेखौ दांबाय थाखो नोङो ओंखारदो समाय गैला बाबा लेखाया बासिखांबाय भगबान बिमाया बेखौ लांदोलाय टेबोला बुद्रुनानै समस्या नों लांला नोंहा टाइम जाबायना थांदो डाइरेक्ट मोजाखौ लायदो बाबा दे मजायानो जिफ्लंजोब्बाय दिनै योगा दङ जुथा खुनानै लाजिगासिनो मजा मोनाबा आं सेस आसि बिमा आफाथालाया नुजाजोबसिगोन होननानै मजायानो जराथामसो दं गासिबो जिफ्लङो बेना थाब थाबनो हाला आं आथिङानो सु दं ना मा दङ ओमफ्राय हुलुस थुलुस बिमा फिसाजों स्कुलाव सौफैबायबो ओमफ्राय नायदो दिनै फिसाजोनि फरायनाया आरोना माने दसे लिरहोखांनानै उनाव बायद'आ बिदि साफा साफा फरायनो लिंहरो आरोखि आथिङानो लुरुब लुरुबानो लाजाला ओमफ्राय एसे गोसो होनानै फरायनायखायसो आङो माने ग्रोब ग्रोब थुफादों नालाय आरो एखमबा थांनोनो नागिरा खाथियावहाय गोसोबादिसो ओमफ्राय दिनै एसे थुयै थुयै फरायनायखाय आथिंखौनो रायहरथ'लायासै आङो ओमफ्राय नै अयथासार आरोना बेफोर गथ'फोरखौ मा बुंबावनो बायद'आबो नुसनलायासै आथिं सोमावनायखौनो थारमाने बिमाया साबि खेवखांखाबाय ओमफ्राय गावसो खेवगोन होननानै मारिफिननांबाय आरोना ओरैबादि समस्या रोंथारगौ बेनि आदारफ्रा ओमफ्राय दे खेवथार दे आदौ रोंथारबायबो गथ'आ दे ओमफ्राय दे आं नारगोन दे खेवदो खेवखांनायखौ मारिफिननांगौ आं बिनि थाखाय बाबारे बाब सामफ्रामबो बे खारसो बारसो आरोना दिनैथ' दैखौनो लांफानो बावबावदों दै गांनानै थैनोसै दासो गु लोंनोसै आङो माखायाथ' एखमबा दालि माइरंफोर सुनानै गालांनो हायोमोनबा दालि गाबोनो हायोमोन दिनै हायाखै सुनाफोर थारमाने डाइरेक्ट फिसालाखौ हगारखांनानै दान्दिसे उनाव जोङो फिसालानि स्कुलाव थांदों आरोना मजा लायदों आरो स्कुल फिस हैदों मजाखौ गावबो जरासे लाखादों दिनै गानगोन नालाय बेनिफ्राय दासो फैबाय नै लानानै फैलायबाय मा होनबावनो आरो जोबा खरसानो ओमफ्राय लोगोसेनो रागा जोंनानै लानानै फैदो हां नै आयौ थोरोब थोरोब खालायनाय सुनाफोर दाउ बेदर लाना फैदों दाउ बेदर आरोना बेखौनो लागावनोसै दिनैहाय गिबियावनो आं गिलाससे दै लोंनानै नैबेखौ सिबिग्रोबाय जाबाय सुना आइसु सरिहाय सरि देखाय जेबो नङा दे जादो सुना दे आं ओंखाम संसै दे माबार ओमफ्राय आं लगे लगे बेखिनिखौ रेडि खालामगनानै लानो हाबाय दालि गोदौबाय ओरै रेडि जाजोब्बाय ओंख्रिया बेनो माने दालि ओरै लाब्रा आरो ओरै बाजेन आलासि फैनाय बायदि आरोना ओमफ्राय ओरै ओंखामाबो मोनबाय थ' फटाफट खालामनानै लागोन सुनाफ्रा आं साराय गंनै संसै माने एकदम ओमफ्राय ओरै लाब्रा मोनगुलायनोसै केमेराखौ अन खालामफिनबाय आंना लाब्राया बरिया आरोना बिदि लाब्रा बिराद जानो लुबैगासिनो दंमोन ओमफ्राय बेहाय फान्थाव थाइसे होनो मोनबावनांगौमोन जोबाबो सिखारलामोन आं दाबो बरिया आरोना आलु रुबु रुबु फुलकबियाबो जा मोजां मोनग्राखौ मोनबोदों ओमफ्राय ओरैहाय एसे लेट चालु आरोना दै होनानै एसे गोदौ होबावनांगौ बावबो टमेट' थाइनै बाव टमेट' थाइसे आरोना फोमोननानै लागोनसै बेखौबो हाय रे दानिसो उनाव हिट रोखोमनि मोनबाय नै ग्रेभिया माग' लोगोसेनो आरो ओरै थाइबें खाजि हानानै लाबावबाय सुनाफोर फुरा आदारा हेभि आरोना दिनैहाय लाबायबो सुनाफोर नै हेभिनो मोनायावबो संनांगौनि खुनु टेनसन गैला आरोना जाखाबाय फिसालाया सालादखौ जाखाया जाबा थाइबें मोननै जागौमोन आरो दोनबाय थाया आं जाखायाबो जबरदस्ति थिननांगौ ओमफ्राय नायदो आयु बेफोर बबे उदैयाव हाबगोनहाय जि ओंखाम उखैबाय माने फुङाव अनलि साहाजों ओंखाम एवनाय एसे जानायल' आरोना ओमफ्राय जि जानोसै आं हेभिनो
हाबाब ओमफ्राय दिनैनि आदारखौ आं एकदम हटेलसो मोनसोलायदों आरोना बाथोन आरो मोनसे भाजा थाबावनांगौमोन पापर थाबावनांगौमोन होनबानो एकदम बाजै हटेलजों बराबर जासिगौमोन सनाफोर आंनि आदाराबो आरोना ओमफ्राय मा होनो टमेट'आ एसे गोखैस्रो दे दासान्दि एसे गोखैस्रो मोनजादों आं दखानदाराबो खिथाखादोंमोन आरो दाख्लै जेराव लाबोदों गोखैस्रो मोननाया बेनावनो लाबोदो आङो ओमफ्राय मजाके जानोसै आरोना बेदर ग्रेभिजों लगायनानै जाग्रोबाय सनाफोर ओमफ्राय सालादखौबो आरो एसे ना ओमफ्रायहाय बे खाथियावहाय आङो न' भारा दंमोन ना दाखालि मोनसे ब्लग होदोंमोन ना बेवहाय बे दा रुमा फिलाप जाबाय आरोना सासे सानै आगैमोना सोंहरबावदोंमोन रुमा खालिनो दं नामा आब' होननानै गैला बेयाव थाफैबाय माने जोंनि बिजनिनो सासे मादै आरोना माने बाबुखौ बेहाय फोरोंफैयो नालाय थाफैबाय मैयासो फैदों ओमफ्राय दाख्लैनो अके जानानै थांखादों बुस्थुआ बिसोरबो आंनि ब्लगाव नायनानै फैदोंनो आरोना जोबोद गोजोननाय मोनदों एकदम आंनि हजों बिजनिनि गामिनिनो न' सेरनिनो होनना बुंजायो दा बे मादैखौ आं मोननो हाबाय आरोना खाथियावहाय मालाबा माबा लांलाय लाबोलाय खालामनोबा हरफालाय लाबोलाय खालामनोबा हासिगोन आरोना आङो आइजोंहाय हजोंहाय गोजोननाय मोनदों ओमफ्राय आरो जाय आगैमोना सोंदों आं मालाबा खालि मोनबा खिथाबावगोन आरोना आंबो ओंखारबाय थानाय जाया नालाय ओमफ्राय ओंखारनाय समावहाय जुदि मालाबा खालि मोनोबा आं खिथागोन आरोना दाथ' गोदान एडमिसन लानाय सिजनबो जाहांबायना आरो दा अक्जिलियाम स्कुलनाबो जोंहा फर्म होगासिनो दङ जाय सोरबा एडमिसन लाफैनोबा लाफैनो हागोन बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय आरोना आङो थ' ओमफ्राय आं दा ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आरो माथो देखायनो हाबावनो सिनाफोर आदारा बेनोसैमोन बेखौनो दिनैनि आंनि आहा जाहा थांलाय फैलायखौ एसे शेयार खालामबाय थ' जायफोरा फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच ओमफ्राय फिसाजोआ बैसिनि बिमायं मोनाव दंहैयो आरोना ओंखायनो सान्थि सिरि जानो मोन्दों आङो ओंखायनो जानायखौबो एसे लाफानाय जाबाय आरोना थ' थेंक इउ स' माच